हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो आसाम हिस्ट्री थामथि खोन्दोनि माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो जुदि नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो जुदि बेबायदि भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे अल बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिनै सहैयो। बिदिब्ला जोङो जागायनोसै। दिनै आङो सावरायनो लादों आसाम हिस्ट्री थामथि खोन्दो, आसामनि जारिमिन एबा आसाम हिस्ट्री थामथि खोन्दो। बिदिब्ला जों सोंनायाव डाइरेक्ट थांनोसै। जोङो दाखालि नैथि खोन्दोसिमहालागै जोङो 21 नाम्बारसिम सहैबाय। दायो जोङो 22 नाम्बार होनानै जों बेयाव सावरायगोन थामथि खोन्दोआव। दा गिबि कुइसनाव दङ, When did the first king of Ahom dynasty Sukapa died? माने आहम राजखुंथायनि गिबि राजा सुकाफाया माब्ला थैदोंमोन? आहम राजखुंथायनि एबा आहम राजफोलेरनि गिबि राजा सुकाफाया माब्ला थैदोंमोन? बेयाव माखासे अपसन होनाय दङ। अपसनफोरा दङ। अपसन ए आव दङ 1168, अपसन बी आव दङ 1268, अपसन सी आव दङ 1368 आरो अपसन डी आव दङ 1468। बेनि राइट एन्सारा जाहैगोन, बेनि गुबै एन्सारा अपसन बी 1268। जों गोसोआव ला 1268। नेक्स्ट कुइसनाव दङ 23 नाम्बाराव, Who established the Pala dynasty in India? भारतनि बाथ्रा बुंदों। जों बेयाव गोसोआव ला, जोङो सिगाङावबो सावरायखांखाबायमोन बे कुइसनखौ। अब्लाबो जोङो बेयाव मोनसे कुइसन लानानै फैबावबाय। Who established the Pala dynasty in India? भारतनि बाथ्रा बुंदों, माने भारताव पाला राजखुंथायखौ सोर गायसनदोंमोन? भारतनि बाथ्रा बुंदों बेयाव। भारतनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो बेनि एन्सारा जाहैगोन, आं अपसनखौ फरायबावनांगौ होननानै सानाखिसै, माने बेनि एन्सारा जाहैदों अपसन ए गपाला। गपालाया जाहैबाय भारताव बयनिख्रुइबो गिबिसिन पाला डाइनास्टिखौ गायसनग्रोनाय जादोंमोन। आसामनि बाथ्रा बुङोब्ला ब्रह्मपाला। आसामनि बाथ्रायाव ब्रह्मपालाया गिबियै पाला डाइनास्टिखौ गायसनग्रोनाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसन 24 नाम्बाराव दं, Who established the Ken dynasty? केन राजखुंथायखौ एबा केन राजफोलेरखौ सोर गायसनदोंमोन? केन राजफोलेरखौ सोर गायसनदोंमोन? अपसनाव दङ पुष्यबर्मन, सुकापा, ब्रह्मपाला, प्रितु। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे अपसन डी प्रितु। प्रितुआ जाहैबाय माने केन डाइनास्टिनि गायसनगिरि राजामोन। अपसन डी। नेक्स्टआव 25 नाम्बाराव दङ, When did the Ken dynasty establish? केन डाइनास्टिखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? प्रितुआ गायसनदोंमोन, नाथाय बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोन एबा केन डाइनास्टिखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बेयाव माखासे अपसनफोर होनाय दं। अपसन ए आव दङ 1085, अपसन बी आव दङ 1185 आरो अपसन सी आव दङ 1285, अपसन डी आव दङ 1385। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन बी, माने 1185 मायथाइयाव माने केन डाइनास्टिखौ पृथ्वीया सिगाङै राजा महरै गायसनग्रोनाय जादोंमोन। गोसोआव ला अपसन बी। नेक्स्टआव दङ 26 नाम्बाराव दङ, Who was the last king of Ken dynasty? बयनिख्रुइबो जोबथा राजाया सोर? केन डाइनास्टिनि बयनिख्रुइबो जोबथा राजाया सोर? केन डाइनास्टिनि बयनिख्रुइबो जोबथा राजा। अपसनाव दङ प्रितु, अपसन बी आव दङ ब्रह्मनारायण आरो अपसन सी आव दङ मिरसुमला आरो अपसन डी आव दङ नीलाम्बर। बेनि जोबथा राजाया जाहैबाय नीलाम्बर। जों गोसोआव लानांगौ नीलाम्बर। जों सावरायबोखांबाय माने केन डाइनास्टिखौ सोर गायसनदोंमोन आरो माब्ला गायसनदोंमोन आरो बेनि जोबथा राजाया सोर, बेखौ जों सावरायबोबाय। नेक्स्टआव दङ 27 नाम्बाराव, Following which period is known as Ahom Kingdom? गाहायाव होनाय समखोन्दो बबे समखोन्दोखौ आहम राजखुंथायनि समखोन्दो होननानै बुंनाय जायो? गाहायाव माखासे समखोन्दो होनाय दङ।
बे समखोन्दोआ माने गाहायाव होनाय समखोन्दोफोरनिफ्राय बबे मोनसे समखोन्दोआ आहम डाइनास्टि एबा आहम राजखुंथाय एबा मा होनदों बबे समनिफ्राय बबे समसिम आहम राजखुंथाया सोलिदोंमोन, बबे समनिफ्राय जागायदोंमोन आरो बबे समाव आहम राजखुंथाया जोबैदोंमोन बेखौ जों नायनानै ला। अपसनफोराव होनाय दङ। अपसन ए आव दङ 1226 मायथाइनिफ्राय 1828, अपसन बि आव दङ 1228 मायथाइनिफ्राय 1826 मायथाइसिम, आरो अपसन सि आव दङ 1230 मायथाइनिफ्राय 1828 मायथाइसिम, आरो अपसन डि आव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1228 मायथाइनिफ्राय 1826 मायथाइसिम। बेनि गुबै एन्सारा जाहैबाय अपसन बि। अपसन बि आ जाहैबाय बेनि राइट एन्सार। माने 1228 मायथाइयाव आहम डाइनास्टिखौ गायसनजेननाय जादोंमोन आरो 1826 एबा इयान्दाबु गोरोबथासिमाव बा इयान्दाबु गोरोबथा जानायसिमाव मा होनो आहम डाइनास्टिया जोबैदोंमोन। नेक्स्ट कुइसन 28 नाम्बाराव दङ फलोइं हुइच इज नट ए केपिटेल अफ आहम डाइनास्टि। गाहायाव होनाय बबे मोनसेया आहम डाइनास्टिनि राजथावनि नङामोन होनदों। गाहायाव माखासे माबाफोर होनाय दं, मा होनो राजथावनिफोर होनाय दं, नोगोरफोर होनाय दङ। बे नोगोरफोरा बबे मोनसेया मा होनो आहम डाइनास्टिनि राजथावनि नङा। बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ, मोनब्रैयाव मोनथामानो आहमफोरनि राजथावनि, नाथाय बबेबा मोनसेयाल' आहमफोरनि राजथावनि नङा। बेनिफ्राय जों नायदो ए नाम्बाराव दङ सराइदेव, बि नाम्बाराव दङ गड़गाव, आरो सि नाम्बाराव दङ रांपुर, आरो डि नाम्बाराव दङ प्रागज्यतिसपुर। बबेया आहमफोरनि राजथावनि नङा? बे जाहैबाय प्रागज्यतिसपुर। प्रागज्यतिसपुरा आहमफोरनि राजथावनि नङा एबा आहम डाइनास्टिनि राजथावनि नङा। जों गिबियावनो सावरायखांबाय प्रागज्यतिसआ जाहैबाय बर्मन डाइनास्टिनि गिबि राजथावनिया जाहैबाय प्रागज्यतिसपुर, गतिके बियो बर्मन डाइनास्टिनिसो राजथावनि। बिदिब्ला जोङो हमनानै लानो हाबाय सराइदेव, गड़गाव, रांपुर बे गासैबो आहम डाइनास्टिनि राजथावनि जिबमोन। सराइदेवआ जाहैबाय गिबि राजथावनि, जों गोसोआव लादो। नेक्स्टआव दङ, नेक्स्ट सोंनायाव दङ 29 नाम्बाराव दङ when did British seize the Ahom kingdom। माने ब्रिटिशफोरा आहम राजखुंथायखौ माब्ला गावसिनि आवथायाव लांदोंमोन? आहम राजखुंथायखौ ब्रिटिशफोरा माब्ला गावसिनि आवथायाव लांदोंमोन एबा आहम राजखुंथाया माब्ला ब्रिटिशनि आखायाव थांदोंमोन? बेयाव दङ अपसनाव 1826, अपसन बि आव दङ 1828, अपसन सि आव दङ 1830, आरो अपसन डि आव दङ 1832। बेखौ जों बयबो मिथिखायो, दहायनो सावरायबोखांबाय। माने बेनि राइट एन्सारा जाहैगोन 1826। माने 1826 मायथाइयाव इयान्दाबु गोरोबथा जादों। इयान्दाबु गोरोबथानि गेजेरजोंनो ब्रिटिशफोरा आहमफोरनि राजखुंथायखौ गावसिनि आवथायाव लानानै थांदोंमोन। 30 नाम्बार सोंनायाव दङ The Ahoms are initially called their kingdom as। आहमफोरा गावसिनि किंडमखौ सिगाङाव मा मुङै मिथिनाय जायोमोन? बेयाव माखासे अपसनफोर होनाय दङ। अपसन ए आव दङ सं, दान, फाम, आरो अपसन बि आव दङ मं, दुन, साम, खान, आरो अपसन सि आव दङ हं, दुन, सान, खाम, आरो अपसन डि आव दं नान अफ दिस। बबे मुङै आहमफोरा गावसिनि किंडमखौ सिगाङाव मिथिनाय जायोमोन? हयथ' बियो जागायनायनिफ्राय 1228 मायथाइनिफ्राय 1401 मायथाइसिमहालागै बे मुङैसो आहमफोरा गावसिनि किंडमखौ मिथिनाय जादोंमोन, राजखुंथायखौ मिथिनाय जादोंमोन। बे जाहैबाय अपसन बि, मं, दोन, साम, खान। बे मुङै आहमफोरा गावसिनि किंडमखौ 1228 मायथाइनिफ्राय 1440 मायथाइसिमहालागै मिथिनाय जादोंमोन। बेनि उनावसो आहम किंडम होननानै मिथिनाय जादोंमोन एबा बेबायदि आहम किंडम होननानै बुंनाय जायोमोन। दा बेनि ओंथिया जाहैबाय इंलिसाव बुंदों कास्केट अफ गल्ड होननानै बुंदों।
मंगदुन सामनि ओंथिया जाहैबाय कास्कार अफ गल्डनो सनानि मोनसे बाक्सु होननानैसो गावसिनि किंडमखौ गावसिनि राजखुंथायखौ बिसोरो मिथिनाय जायोमोन एबा गावसिनि किंडमखौ बिसोरो सनानि बाक्सु होननानैसो मिथिनाय जायोमोन। 30 नम्बर सोंनायाव दङ 30 नम्बर सोंनायाव दङ The two offices of Ahom at Saraidew where Saraidew थानाय आहमफोरनि मोननै अफिसनि मुङा मा होनदों? Saraidew थांनाय लोगो लोगो आहमफोरा मोननै अफिस गायसननानै लादोंमोन। बेयाव मोननै अफिसआ मा होननानै बुंनाय जादों जों गोसोआव ला। अप्शन ए आव दङ बरबरुआ आरो बरगहाय, अप्शन बी आव दङ बरखाथानिया आरो बुरहागहाय, अप्शन सी आव दङ बरगहाय आरो बुरहागहाय, अप्शन डी आव दङ बरबरुआ आरो बरखाथानिया। बेनि राइट एन्सारा जाहैगोन अप्शन सी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अप्शन सी, बरगहाय एन्ड बुरहागहाय। बे जाहैबाय अप्शन सी एबा राइट एन्सार। सराइदेवआव थानाय आहमफोरनि मोननै अफिसनि मुङा जाहैबाय बरगहाय आरो बुरहागहाय। गोजोननाय थाबाय। दिनै थामथि खोन्दोहालागै बे कुइसनानो। जों बेबायदिनो एफा एफा थांगोन जाहाथे जोङो मोनफ्रोमबो कुइसनफोरखौ गोसोआव लालांनो हायो। बेनि थाखायनो जोङो एफा एफा थांगोन। दिनै जों थामथि खोन्दो हिसाबै 31 नाम्बारसिमखौनो जों लानानै फैबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय बे समाव साफ्रोमनिसिमबो साबायखर। नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला माबाफोर सोंनांगौ रायलायनांगौ दङब्ला कमेन्ट खालाम आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनहा लोगोफोरनो शेयार खालाम। आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै ला आरो अल बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं जेब्लानो बेबायदि भिडिअ लानानै फैयो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिनै सहैग्रोयो। बेनि थाखायनो नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। स' गोजोन्थों।